muthangna bagi coba ongkorka habu bagara hani busano muthangna bagi coba ongkorka habu bagara luku chongraga namati himui manthayari na paiga luku chongraga namati himui manthayari na paiga sini hanati sung jaka dokani bukai bumur makha sini hanati sung jaka dokani bukai bumur makha bubagara se hanati manai biniti thangbai yamama singa bubagara se hanati manai biniti thangbai yamama singa hani busano muthana bag Sono bolaika ache din bolaika sono bolaika ache din bolaika जों सेपेले जाखा जों कबजा गै तंखा जों सेपेले जाखा जों कबजा गै तंखा तुमा जराबा borong no borong nuglayang ke borong no nai nai se borong satorke borong hambai tini jotton saimana जों त्रिपुरा मथाबाय सारा त्रिपुरा गनाङै जेसिने ब्लक दंमोन ओ जायगायाव जों त्रिपुरा मथानिफ्राय जत ब्लकआनो जों दिनै YTF TWF त्रिपुरा मथा ब्लक डिस्ट्रिक्ट ताई जत अर्गानाइजेशन मिलेनि जों दिनै ब्लक डेपुटेशन अबंग जों तब जेरै तमन कबखौ बेलबेरी आरडी ब्लकआव जों दिनै डेपुटेशन दबानि मेन कारण है सेंट्रल कमिटी त्रिपुरा मथाबाय निर्देश खालायजा खायखायसिनि बुबाग्राबाय निर्देश खालायजा जे प्रत्येकटा ब्लकआव जों ताबक त्रिपुरा मथानिफ्राय डेपुटेशन दो तानि बागो डेपुटेशन हंखाय जों जत सायमानो जे जों ओ मासनि जे थानाय 15 तारिखआव सिनि जों निर्वाचन विलेज कमिटी निर्वाचन नासिङै जे हाइकोर्ट जेटा निर्देश दमनि ओ हाइकोर्ट निर्देश नितै जों ओ जागायाव जे फाइनल भोटार लिस्ट ड्राफ्टिं नाय हनै जों वान जगै जत जत नासिङै दङ जों जत रेडी विलेज कमिटी इलेक्शन खालायनो बागायसिनि जतना जों सिलेक्ट खालाय दंमोन फरेबो जों विलेज कमिटी इंलिया बोलते जों अपन साइबा जानुवारिनि 5 तारिख दरा जों आबो जरा स्टडि त खालायना आरो तमजाखा बने बागायनो जोंनि डिमान्ड दंनाय जों जे सजा साकेबो त्रिपुरा मथानि डिमान्ड दंनाय जोंनो विलेज कमिटी इलेक्शन मा खायनाय विलेज कमिटी इलेक्शन साबो पाया अबचिनि बरकगिया फेबा सिनि जे विशेष खाय जारो जों एडीसी एरियाव तंनाय सिनि जे 527 ता एडीसी विलेज दंमोनि ओ विलेज सिनि जे विलेज कमिटी खांखाय सिनि आरो जारो सिनि चेयरमैन तंनाय आया केसिनि प्रत्येकटा विलेज वाइस चेयरमैन मेंबर तंनाय अबरंनि बिसिंत विलेज डेभलपमेन्ट नि बागै जों जाता सामुं खायनानि आबरक जों माननाय फेबा अब हाई खालायमे ओइ ताबो जारा जे मनिटरिंग कमिटी हाइन चलै त माने अब कोनो लीगल या अबने बगैनो अबने कोनो अरने जीआरएस आरपीएस है के वीडियो बराबर कोनो ठीक मते रिलेशन है के तास नार जे बने बगैनो सिनि स्ट्रांगली डिमांड जों जासे कोनो जों नायो विलेज कमिटी खालायनानि बने बगैनो जों साइमानो विलेज कमिटी खालाया अबने एकटा कारण विलेज कमिटी खायने बीजेपी आईपीएफ जे सरकार अबने एकटा कारण तार माने विलेज कमिटी इलेक्शन हांखाय बरक जे 527 एडीसी विलेज बिना प्रतिद्वंदिता त्रिपुरा मथ जइन खालायनाय अबनरगैना बरक विलेज कमिटी खालायनो नाया बने बगै साहस दंहे दिनै जों राज्यनि मुख्यमंत्री चिनि मानिक साहा
हायके चिने उपमुख्यमंत्री जिष्णु करता हायके समस्त जे बीजेपी नि लीडर तंगनाय बंग थेनि जों चैलेंज खायो हिम्मत तंगांगाय क्षमता तंगांगाय विलेज कमिटी खलाय फुनुदे विलेज कमिटी खलाय फैयै साबो पाइनाय साबो पाया आफुरजि छिजाकनाय बनि बागैना एडभान्स न केसेन गसि तंखा एडभान्स केसेन गसि विलेज कमिटी खलाया अब हायके समस्त चिने त्रिपुरा बासि हायके जारा जों जे एडिसि एरिया तंगना जों डिप्राइभ खाय तंगने अबनो जों निन्दा खायो सिं जे पब्लिक नहैते चिनि डिमान्ड जों जैसा मना जोंना विलेज कमिटी खलायनो नांनाय विलेज कमिटी जुदि खलाया हांगा जों ताबुक सुरु जों अर जे ब्लक सिमिया जों तैबो कतरा दरकार रूट ब्लक खानान पद चिनि त्रिपुरा सिद्धांत नानाय बनि कदि अब बाय सिमिया जों तैबो जों हाई कोर्ट ताइसे जों अबनो जों मामला खलायनानै बागै आबो जों तियार दङ अबन बागै जों अलरेडि खलायनानै कगनार जाक जों नायो विलेज कमिटी हांगाय जों जे अमहाय ब्लक खलायनानै ब्लक माने कोन मुंसा करे ब्लक कायसा विलेज निचे जुदि ब्लक दंगाय जे अजगवा बेलबार आरदि ब्लक 15टा बिसि दं 15टा बिसिना आन्दार से जुदि ब्लक चलि दं तांग विलेज कमिटी इलेक्शन खाया तंनाय मासमा खायनाय अबन चिनि स्ट्रंगलि डिमान्ड दंनाय बनि बागै जों सायमानो जों विलेज कमिटी इलेक्शन खायै जोंना कप्लाय केचेन फुनुकदे साहस दंगे फुनुकदे जों अजगवा विलेज कमिटी बागैना चिनि तिनि डिमान्ड ताइबो तिनारा जों कक्सेल जाबनको बीजेपी नि बिसिंतै जे तब बरक तिनि चिनि आरो जे 44 ता चिनि एडिसिनि साबजुन दंमनि अ जगह बरक तंना डिबेट साननानि हायका बरक आरो एडिसि हापंगा फाइमाने प्राय 1.5 बोसोर हायगा कोनो हिसाब किताब रजागे हिसाब खलायजिगा हिसाब किताब कोनो ऑडिट खलायजे अनि साइट दंमनि नायफैदे जों तो ओपन जों केबनो कोनो किछु खलाय जों सावा नरक जेता ताबुक रमिन्दे राज्य सरकार चिने प्राय 26,000 कोटी हाई जुदि चिनारा जुदि राज्य सरकार क्लाइंट अंगाई जनसंख्या अनुसार एडिसि हापांनो बसक रना अब ठीक मते रजागै तं अबनि बगने जोंनायो एडिसनो सुरु डिप्राइभ खायनानै हायगा चिनि जारो जे एडिसन दर तंनाय विशेष खाय चिनि तिप्रा सरक तंनाय अ तिप्रा सरक न जोंनो सुसन खायनानै बन्चित खायनानै हायगा जोंनो लांचना बन्चना खालाय चिनि बाय जों साक बाय साक बासाइता मानथों अबनो नायमन बगैना अ विलेज कमिटी इलेक्शन खाया ताइबां तिनि छानान मुजों तिनि नंग प्रेस नि बिसिंतै ताबुक साक जरा एडिसि इलेक्शन खायनानै विलेज कमिटी इलेक्शन खायनानै गोबां त्रिपुरा सरकनि दल राजनीतिक बदल आचुगै दङ जे त्रिपुरा चिनारा ताबो आईपीएफ तिनुगो गणमुक्ति परिषद नुगो जेएमपी नुगो हायके गोबां चिनारा जरा जे त्रिपुरा सान बगै त्रिपुरा सान काहामनानै नै सामुं खायनि र ताबुक सा जरा कक थाइसे फने तांगै विलेज कमिटी इलेक्शन खायनानै बगै तांगै नर कक छया विलेज कमिटी इलेक्शन गे जब तने अधिकार नरक जुदि दफाने बगै त्रिपुरा सान बगै काहामनाय दङ हांगाय नंनिबो साथाय दङ विलेज कमिटी इलेक्शन कुनु राजनीतिक दल बुकु खोलेगा जतन बबाङै तमन जोंनुगो बने बगैनो त्रिपुरा मथा अबबे आचुगै तंया जों स्ट्रंगली अबनि बगै जों डिमान्ड खायनाय अबनि बगै जों दरगनांगा ताइबो कतर आन्दोलन थानाय सिनि त्रिपुरा मथानि सेन्ट्रल कमिटी आचुगै जों सालमने बसगां तामाखायनाय आबा जों वान चुकनाय हामबाय सिनि मेडिया बन्दरंनो तानि बगैले जों तिनिओ सारा त्रिपुरानि जत ब्लग नि लगे जों तिनरे बेलबेरि ब्लग सिनि कायसे दिमाने तै जों तिनरे डेपुटेशन देका जे डेपुटेशन देमानि अंखाव बाहाय जे सिनि विलेज कमिटी इलेक्शन थानाय 2021 नि 7 तारिख मार्च न सिनि अलरेडी बिनि जे इलेक्शन आगे जेमन अब पाइथांगा जरा पाइथांगा रे ताबो 1 बोसोर 1.5 बोसोर मत हाय कायजंका ताबो खान इलेक्शन अंया जों अबनि बागै थानाय सेप्टेम्बर मासाव जों हाइकोर्टआव केस खायमानि यागुलो डिसेम्बर मासनि फार्स्ट उइकनि बिसिङाव इलेक्शन खालायदिनि जे हाइकोर्टनि बेन्च डिक्लारि रेखा किन्तु ताबो मुखजाखा स्टेट गभर्नमेन्ट अबनो गुरु डिसप्ले रबो बरनो बुता लिसे तिसा जागिया नै बरक ताबो सारा त्रिपुरानि जत विलेज कमिटी 587 ता विलेज कमिटी न ताबुक अंगमाय हनिसौ दा चिनि कख बाहायसे गुरु डिसप्ले जे जागा बरक दंगो पार्टिकुलर विलेज आबनो खायो ताइ पुरा ताइ बाकी रबनो खाय मामला गबनि बागै जों जेसके फानो सिनि त्रिपुराओ जे विलेज कमिटी इलेक्शन नंग याद अब दाटी खायदिनि जों और तिनि मेमोरेंडम बेका सिनि बिदुनि थ्रतु जों वाइसनो गवर्नर थानिओ अबाके जों तिनि मेमोरेंडम सबमिट खायजाता अब जस्ट कायसे डिमान्ड अब सारा त्रिपुरा जत ब्लगनो जों अब गवर्नर थानिओ जों मेमोरेंडम सबमिट खायो थ्रट ब्लग इति बिदुनि इति
सानमुं बा सुफुंजाक यांखा बोसखांबो बाहायखा सबक नंगौ सुफुंजाक यांखा तो जों त्रिपुरामो तथाबो इनिशिएटिभ नाय दंगो बोसखांगा जों तथाबो आन्दोलन कटर खालायनाय तामनि बागै माले जोंनो बागै बुट खालाया हांखाका गणतन्त्र देश बुट जेसकाफा नंनो नांगौ जेमन स्टेट हांखाका थ्री-टायर सिस्टेम दंगो ग्राम पंचायत म्युनिसिपल कॉर्पोरेशन इनका सिनियर टीटीआरडीसी अपनी पर सिनियर दंगो विलेज कमिटी सिमसे इनका सिनियर इलेक्शन तो एक ताबो गवर्नमेंट जे फान फाइनि दंमनि किसाफान फान फायां दङ इनका बते एकमात्र पॉलिसी से बीजेपी आईपीएफ ती सरकारनि पॉलिसी जुदिनो बरक ताबो और इलेक्शन खायके हांकाके बरक सेनाय अपनी बागै बरक बुट खायरा नाया अब बंग मेन पॉलिसी से अब और कुन और बुरु डिस्प्ले नि सिमी और आपनि सिमी बर प्रॉब्लम फुनुगो मेन के बरक चेना क्रिसा मेन रीजन गोरों बोसोर जेचिनि जे जगह ब्लॉक दंगो जत ब्लॉक और जांनाय ब्लॉक जुदिनो करि हिंकाके सिनि जे जगह सिनि सुविधा सिनि एसडीएम अब हेबाको बुस्तु डेपुटेशन जांनाय सारा त्रिपुरा ऑल ओवर स्टेट बेबाक जगह जोंहा रिजन दिन डेपुटेशन और जगह तो जों दिनै सिनि बोरिमो थानि स्टेट लेवलनि बोरिमो थानि बरक दङ ताय सिनि सिग्लामो थानि बेबाक दंबाय जे सिनि एरियानि कम्युनिटी कोऑर्डिनेशन अंडर जे दंनाय बेबाक दंबाय